बयखौबो गोसो गोरबो सिंनिफ्राय जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोननाय बयनोबो जासिग्रोबाय आरो बयखौबो माने लाबाय। जोंनि गुबै आयदाया मामोनलाय ओरै बुंदो दाना दे। जोंनि बे प्रग्रामनि गुबै आयदाया मामोन? हा? एसे मोजां बुंसाय। राय सायख'जानाय फोलेर, जोंनि बंस'आ सायख'जानाय। जों बुजिना लाबाय दा? बे संसारनि मानसिफोरनिफ्राय जोंखौ आलादायै सायख'बाय। बुजिनानै ला, गोसो सिङाव सोनानै ला। मानो होनोबा इसोरा गावनि उद्देश्य बादि, बेहा मोनसे उद्देश्य दं जोंनि गेजेराव। मानो सायख'दों? सायख'जाखांनानैबो जों आरोबाव संसारनि बादि थाबायबावगोन नामा? बेनिखायनो जोंनि मुल आयदाया जाबाय सायख'जानाय फोलेर। दा आं इसोरनि बाथ्राखौ बे समाव बुंसिगोन। फंनैसो टाइम आंनि गुसुंथार, आं गोख्रैनो बुंगोन। दा मोनसे शास्त्रफोरखौ फरायनानै लाग्रोनि। आखाइयाव साबसिन मानसिफोरा आखाइयाव बाइबेल आं नायनोसै। गैया ना? गैया। दङ। आच्छा, उपदेशगिरिनि बाबाला सेसारि। आङो बेखौनो फरायनानै दिनै जागायजेनगोन। आङो फरायसिगोन दे। अन्नानै बयबो गोसो होनानै खोनासं। ओरै सोरबा सोरबा ध्यान खालामाखै गथ'फ्रा, गोसो होनानै खोनासं दे। इसोरनि बाथ्राया जोंखौ लुखाङो, जोंनो गियान होयो। जों जेब्ला गोसो होनानै खोनासंगोन, जोंनि जिबनाव सोलायनाय फैयो। जायहा लोगोजोंल' इन्टारेस्ट लागोन, ओरै रायलायगोन, इसोरनि बाथ्रा बेनाव हाबनाय नङा, बे माब्लाबाबो मोजां गथ' जानो हानाय नङा। बेनिखायनो गोसो होनानै खोनासंनांगोन। नै आं फरायनि जिसुनि मुङै। इसोरनि मन्दिराव थांनाय समाव साबधान जादो। साननो रोङै मुर्ख मानसिनि बुलि बावहैनायनिख्रुइ बेयाव सोलोंनो थांनाया मोजांसिन। इसोरनि बाथ्राया ओरैबायदि जोंखौ फोरोंदोंना, इसोरनि मन्दिराव थांनाय समाव साबधान जादो। जों जेब्ला इसोर खुलुमनो थाङो, जोङो साबधान जानानै थांनांगौ। जोंनो इसोरनि बाथ्राया जोंनो फोरोंदों। आं गुसुङै आर'ज खालामनो दे। अन्नानै बयबो मेगन मोसा। गोजौसिनथाराव थानाय गोथां मान आरो समायनायजों बुंफबनाय बोलोगोरासिन आफा, आरोबाव नोंखौ सानथ्र'यै हामबाय आरो बाख्नायदों। हरसे माने प्रभु नोङो जोंखौ गावनि गोथार गांखंजों बजबनानै लाबाय। बायदिसिना जानो गोनां बिपद खैफोदनिफ्राय रैखा खालामबाय। आरोबाव दिनै बे गोदान बे फुंजा समखौ नोङो जोंनो होबाय। गोबाव समनिफ्राय थांखिनानै जि प्रग्रामफोरखौ जोङो मोखाङाव मोन्दों, जागायजेननायनिफ्राय दिनै बे मुहुर्तसिम आफा नोङो जोंखौ दैदेनगासिनो दंखाय जोङो नोंखौ हामबायो। दिनै आरोबावनो बे फुंजा समाव नोंखौ सिबिनो, नोंनि बायख'फोरखौ सोलोंनो प्रभु नाय नोंनो अनजाग्रा उन्दै उन्दै गथ'फोर प्रभु गावबागाव न' बिमा बिफाफोरखौ नागारथ'नानै नोंनि मुङैनो आफा होदावरि होनानै ज' जाफैदों। आफा इसोर, बे एसे गिदिर थांखि लानानै फैनायखौ निस्सय नोङो आखाइ गोजायै थिनहरफिनखानाय नङा। बिसोरनि जिबनाव, बिसोरनि अनफोराव नोंखौ गिग्रा आरो नोंनि बायख', नोंनि राव, नोंनि बोसोनखौ मानिग्रा बेबादि नोंनि गिदिर आशीर्बादखौ दोनगोन। बिसोरनि इयुन जिबना जाहाथे नोंखौ गिग्रा आरो नोंखौ खुलुमग्रा आरो नोंनियाव नोंनि बोसोन मानिग्रा जानानै थांनानै थानो हाथों। प्रभु इसोर आफा, आं उदाय खारिलें बे बहुमुलिया नतुन प्रजन्म फैगासिनो थानाय बे उन्दै उन्दै गथ'फोर, जोहोलाव सिख्लाफोरनि मोखाङाव आं नोंनि बाथ्राखौ माबोरै बुंगोन? फोरबो नोंनि गोथार जिजों आंखौ सहाय खालाम। आंनि खुगा, राव, गारां आरो सालाय नोंनो बाहायदों प्रभु आफा। जि बायख'खौ फरायबाय बेनिफ्रायनो आफा जोङो जागायजेनसिगोन। नोंनो सहाय खालामदो। गथायदों नों जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै। आमेन। दा जोङो फरायनानै मोननो हाखाबाय, बयबो बुजिबायना? इसोरनि मन्दिराव थांनाय समाव साबधान जादो। दे आंजों बुंफासाय। इसोरनि मन्दिराव थांनाय समाव साबधान जादो। साननो रोङै मुर्ख मानसिनि
बोलि बावहैनायनि ख्रुइ बेयाव सोलोंनो थांनाया मोजांसिन एकदम बे जोंनि थाखाय गोनांथार मूर्ख मानसिनि बोलि बावहैनायनिख्रुइ बेयाव सोलोंनो थांनाया मोजांसिन जेब्ला जों इसोरनि मन्दिराव थाङो जोङो साबधान जानानै थांनांगौ गोबां मानसिफ्रा इसोर खुलुमनो थांनाय समाव ना गिर्जा न'खराव थांनाय समाव इसोरनि मन्दिराव थांनाय समाव हाखु दाखु थाङो ना माब्ला बुंगोन बिमा बिफाया ओइ बाबु गिर्जानि टाइम जाबाय मानो थाङासै नोङो ओइ थांद' ओइ गेलेनानैसो फैदों आखाइ सुवा मुं सुवा एकदम हुगारनानै लेथ्रा फेथ्रा गिर्जायाव थांबाय नाथाय बाइबेला बुंदों इसोरनि मन्दिराव थांनाय समाव नोङो साबधान जादो जों माबायदि साबधान जानांगौ ना जोङो दुगैस्रां लोबस्रां जोङो नेनानै थानांगौ औ टाइमा जानोसै गिर्जानि टाइमनि सिगांनो जोङो गावखौ साबधान खालामनो नांगौ आङो गोबां जोंनि बाव दुखु दा मोनदों आं जोंनि मण्डलिनि मानसिफोरखौ दा बारा नुवाखै एसे आगय नुदों जोंना खाथियाव दखानावसो थांग्रोयो ओमफ्राय गिर्जा जानोसैब्ला दखाननिफ्राय फैनानै हास्लाबा नोंलाय हाखु दाखुहाय साइकेलखौ दोनथ'नाय गिर्जाफ्राव हाबोयाखै जेबो साबधान जानाय जाया जों माबायदि साबधान जानांगौ अबयस्से आङो गावखौ दुगा होनना आंनि जिबनाव आङो दुगैनानै गिर्जा हाबाब्ला गोजोननाय मोना बेनिखायनो बेरे फुंजानि अखा हाब्लाबो एकदम गुसुब्लाबो दुगैथारगोन ओमफ्राय फ्रेस खालामनानै गोसोखौ गोथार खालामनानै ओमफ्राय बिदिनो बाइबेल आखायाव दैबाय बेबायदि दानफोर लाबाय गावनि पोसाकफोरखौ नायबाय गानजाथाव पोसाकफोरखौ गाननानै आङो गिर्जायाव थांबाय आंनि बे जिबननि मोनसे माबा स्टाइल आं बेखौ गोसोआव मोनसे गोजौ थाखोआव दोनदों आङो दुगा होननानै बुङाखै आं नोंसोरखौबो लुबैयो जेब्ला जोङो गिर्जायाव थाङो गावनि पोसाकफोरखौबो बबेया साबसिन गानजाथावथाव बेफोरखौ गाननानै जोङो गिर्जायाव थांनांगौ साबधान जादों होनदों साबधानै थांनांगौ मालाबा जोंना गस्लाफ्रा आं बेबायदि नुयो आं दा गथ'फोरखौ नुवाखै एकदम जोंनि बे भेस गाननायफ्रा राय खस हाथाय गोलाव एकदम हाथायानो ओरै जालाय बेफोरखौ गाननानै मन्दिराव थाङो मोजां जागोन ने जानाय नङा बे सैताननि पोसाकखौ लानानै गिर्जायाव हाबनाया मोजां जागोन नामा मोजां जाया बेनिखायनो जोङो जेब्ला गोथार मन्दिराव थाङो जोङो साबधान जानानै थांनांगौ बे बिषयखौ मिथिनो थाखाय जोङो रेफारेन्स लाबोनि बेवहाय ओरैबायदि जोङो मोननो हागोन सपनियानि 2 अध्याय 1 आच्छा जेफानिया 1 अध्याय 7 सपनियानि 1 अध्याय 7 सोरहाबा आखायाव बाइबेल गैयाबा बे लिरनानै लाथों बेबायदि बहुमुलिया बिषयफोरखौ नोंसोरो मोननो हायो माब्लाबानि थाखाय नोंसोरनि जिबनाव खामानि होगोन सपनिया 1 अध्याय 7 आरो 8 जायखौ आखायाव बाइबेल फरायफादो गैयाबा लिरनानै ला आंनि फरायनि दा आङो एसे असमिया मिडियाम फरायनायाव असमियानिबो बुंफ्लाङो सपनियानि 7 आरो 10 फरायनि जिसुनि मुङै फोरबु इसोरनि सिगाङाव नोङो निजोमै थादो मानोना फोरबुनि दिना खाथिसै फोरबुआ बुलि होनो थामथिम खालामबाय आरो गावनि आलासिफोरखौ गोथार खालामबाय बे बुलि होनाय दिनफोराव फोरबुआ बेबायदि होनबाय आङो हादांगोराफोर आरो राजानि बिसारलाफोर आरो जायहा गुबुन हादरनि पोसाकफोरखौ गानो बिसोर बयखौबो साजाय होगोन जाय दला हालेलुया बुजिबाय ना फोरबुआ बेबायदि बुलि होनो थाखाय बे थामथिम खालामखाबाय फोरबुनि बुलि होनाय बे मन्दिराव फैनो थाखाय बे लिंहरबाय बेयो बुंबाय जायफ्रा बे दिनाव बे फोरबुनि गोथार बिन्दोआव बुलि होनाय जायगायाव मालाय हादरनि पोसाकफोरखौ गाननानै फैगोन आं बेखौ साजाय होगोन जाय दला जोङो गंगारफोरनि पोसाक गानोब्ला माबा पोसाक गानोब्ला ना माब्रै आरोबाव जोङो बेखौ बुजिनो थाखाय हुदा बिजाबनि 22नि पासपर्टआव जोङो फरायबावनि दे नाय दे बाइबेलाव नोंसोरबो जायफ्रा आखाइ दङ नाय दे हुदा बिजाबनि 22 बाला 5 सारि आं बेखौ बुंसिगोन दे फरायनि जिसुनि मुङै हौवाफ्रा जे पोसाकखौ गानो बेखौ हिनजावफ्रा गाननो नाङा एबा हिनजावफोरनि गाननाय पोसाकखौ हौवाफ्रा गाननो नाङा फोरबुआ नोंसोरनि इसोरा बेबादि मानसिफोरखौ मुगैयो जाबाय दा हौवाफोरनि पोसाक गाननाय दं दा
누구다만 이스라엘하고 모강나야 가오니 저희들단의 미디전 비어 붕타르건 능신이 집어나 너네 비바집라 까본 철라이난건 맞아 누겠네 बेबादि गोथार बिन्दोआव हौवाफोरनि पोसाक गाननानै फैनायखौ बा हौवाफ्रा हिनजावफोरनि हेरफेन माबा हेबनानै फैनायखौ मोजां नुगोन ना आङो लामायाव नुयो जोंनि बेवहाय गोबां मानसिफोर दंना हौवा जाखाबायबो मानो हिनजाव जानो लुबैबावखो जों दा बे बोराय बैसोफोरखौ सानो खानाया गोलाव लाखिबाय बिबार खालायबावबाय बिदिबो नुयो आं बिबारबो खाबावो ओमफ्राय आरो ओरैबादि सोरबाया माबा ओरै माबा खिथेबग्राखौ खिथेबलायबावो एकदम बे हिनजाव जानो लुबैखो ना माखो सोरबा हिनजावखा मोजां समायनाखा बिनि महरानो थोजासे मोजांखा आरोबाव साबसिन जानो थाखाय ना मा फानथाब थाब हौवाफोरनो एकदम लंपेन्ट गाननानै थाबायो दे जों लामायाव थाबायनायखौ नांजाला खिन्थु इसोरनि बिदियाव हयले इसोरनि गोथार जायगायाव हयले बेबादि गाननानै फैनाय व्यक्तिफोरखौ मा होनदों इसोरनि बायथ'आ फोरबोआ होनदों आं बेबादि मानसिफोरखौ मुगैयो इसोरजों मुगैजाबायब्ला आं मा खोथा दंबावो थि मुगैबायब्ला बेखौ एरगारबाय मुगैबायब्ला बियो इसोरनिफ्राय गोजानाव जाबाय इसोरनि गोजानाव जाबाय नालाय बिनि जिबनाव साव फैबाय अभिशाप फैबाय साव होननाया गिथावथाव दे साव होननाया फु होननानै नै नोङो बिदि जादों बिदिल' नङा साव होननाया जोंनि जिबनाव जोंनि न'खर परियालाव जोंनि बंस' फिसा फिसौनि जिबनाव माब्लाबाबो उथ्रिनो हायै हाजार हाजार थाखा मोनगोन होनाय नङा माब्रै जोबो मोजां मोजां जागोन खिन्थु गोजोना रगि मानसिया मोखां सोम बेबादि व्यक्तिफोरनि जिबनाव मोजां मोजां एकदम गोसो होगोन मोजां मोजां फिसाला फिसाजो होगोन रावबो इसोरखौ गिग्रा गैया गिर्जा हाबै जुवा गेलेग्रा तास गेलेग्रा जौ लोंग्रा अनेक रोखोम आरो मोजां परियाल मोजां इसोरनि हारि जानो थाखाय सेस्था खालामगोन हानाय नङा माने ख्रिस्ट'नि थैया बेनाव गैया बे जिसु ख्रिस्ट'नि स्वभाब बिनि आदब बिनि आखुथायफोरा बेनाव गैया माने बिनि थैयानो गैया जिसु ख्रिस्ट'नि परियाल नङा जिसु ख्रिस्ट'नि सायख'जानाय परियाल नङा नाथाय बाइबेला होनदों नोंसोरो सायख'जानाय फोलेर जों सायख'जाबायब्ला जों आरोबाव मानो बेबादि सोलिबावनो जों सायख'जाबाय जों इसोरजों सायख'जाबाय राजानि दौरि जानो सायख'जाबाय गोथार हादरनि मानसि जानो सायख'जाबाय जोंखौ लिंहरग्रा इसोरनि आब्रुथिखौ जोङो खोन्थानो थाखाय जों सायख'जाबाय साफ्रोम व्यक्तिफ्रा इसोरनि आब्रुथिखौ खोन्थाथारनांगोन दा बेनिखायनो आं एसे गुसुङै बुंसिगोन गितफोरनि 2 तिमथिनि 3 अध्याय पासपर्टखौ फरायबावनो गोबां मानसिफोर दङ मिथिगौ बेफोरबादिखौ खालामला बेफोरबादिखौ गानब्ला इसोरा हामजाया बेखौ मिथिगौ अब्लाबो बेवहाय पाउला तिमथिनो फोरोंनानै गालांदों जाहैबाय 2 तिमथिनि 2 तिमथि 5 सारि आं फरायनि दे बिसोरहा इसोरखौ खुलुमनायनि गुनफोर दं नाथाय बिसोरो बिनि बोलोखौ सोलायो नोङो बेफोरनिफ्राय एरखेदो जायफोरा बेबादि व्यक्तिफ्रा जायफ्रा मोदोमावबो बाइबेलाव गोबां दं दे मोदोमाव बायदिसिना फाग्रा सिख्रा दाग खालामना लानाया बेफोरबादिखौबो इसोरा मुगैयो होननाय दङ बिसोर इसोरनि बिरोधि ख्रिस्टियान जाबायब्ला मोदोमाव माबा बिबार बानायना लाबावनांगौ नामा ओरैनो बिनि गुन बिनि आदबा मोजांखा ख्रिस्टियान जाबायब्ला नै बहाय माबा मोनसे ओरै माबा सिन बानायना लाबावनांगौ नामा जों बहुद नुयो ख्रिस्टियानफोरखौ मोदोमाव मालाबाबो गोमोरै बेबादि मोनसे रं फुननानै लायो बेखौ इसोरा मुगैयो बेबादि व्यक्तिफोरखौ आं नुदों जोंनि ख्रिस्टियानफ्रा बेबादि खालामा आं नुवाखै रावखौबो बेबादि दाग खालामनाय दा बेनिखायनो बे बुंदों बेफोरबादि मानसिफ्रा इसोरखौ माबायदि खुलुमनांगौ बे बिसोरफोरखौ बिसोरो मिथिखागौ अब्लाबो बिसोरो मा इसोरखौ फोलायो गुन दङ इसोरखौ माबोरै खुलुमनांगौ अब्लाबो बिसोरो बेबादि मावा फोलायो दा बेनिखायनो जोङो माबोरै बे आखुथायनिफ्राय मोजां जानो जोङो बाइबेल मोनसे फरायनानै जों मुखस्थ' खालामगोन जोङो गितफोरनि 119 बाला 9 सारि बयबो हाखागौदां सोरबा जुदि हाखागौबा फं गसंनानै बुंहरनो हागोन दे गितफोरनि 119 बाला 9 सारि
आं फरायगिरिनिले जोहोलावफ्रा गावनि सलनखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो बेयाव जोहोलाव होनदों जोंनि बर'आव नाथाय इउबा हिरु होननानै बुंदों नेपालियाव इउबा माने बे जोहोलाव सिख्ला जुबुकफोर बेयाव जोहोलावल' नङा सिख्लाफ्राबो बर'आव जोहोलावफ्रा होनदों बे जोहोलाव बैसो नोंसोर बे इउबा बैसो जवान हिरु होननानै बुङोब्ला बे जोहोलाव सिख्लाफोर दा बेनिखायनो बेयाव बुंनाय जाबाय जोहोलावफ्रा गावनि सलनखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो आंजों बुंफादो दा गितफोर 119 बाला 9 सारि जोहोलावफ्रा गावनि सलनखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो गितफोरनि 119 बाला 9 सारि जोहोलावफ्रा गावनि सलनखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो गितफोर 119 बाला 9 सारि जोहोलावफ्रा गावनि सलनखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो जोङो इसोरनि बाथ्राखौ मानिब्लासो बे बाइबेलनि बाथ्राखौ मानिब्लासो जोंनि सलनफोरखौ जोंनि चरित्रफोरखौ जोंनि बेबहारफोरखौ जोङो फोसाबनो हायो इसोरनि बाथ्रा बादि मानिब्लासो बेनिखायनो बेयाव बुंनाय जाबाय जोहोलावफ्रा गावनि सलनखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो दे नैबे ग्रुपआव बुंसाय नोंसोर ज' जाना बुं दे समान स्टेपै बुं दे दे बयबो बुं नैबे ग्रुपखौ होनदों दा मा ग्रुप बियो हा प्राइमारि बिसोरनो बांसिन ना प्राइमारि बिगिनार बांसिन दे नोंसोर बुंगोन दे आं स्टार्टल' खालामना होगोन गितफोर 119 बाला 9 सारि जोहोलावफ्रा गोसो होदों बेसोराबो गोसो होदों खिन्थु सेस्था खालामगासिनो दङ नाथाय एसे गोरोबाखै आं खेबसे बुंबावनि दा गितफोर 119 बाला 9 सारि जोहोलावफ्रा गावनि सलनखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो नोंसोर स्राङै मिलायनानै बुं दे दा आरो खेबसेबाव कन्टार होबाय दा बे खेबसेबाव गितफोर 119 बाला 9 सारि जोहोलावफ्रा जाबाय 9 सारि जाबाय खिन्थु एसे दागाल'बो जादों दा बेगिनार ग्रुपआव बुंनो हागोन नामा दे आं खेबसे बुंनि दा आंजों खेबसे बुंफाग्रो गितफोर 119 बाला 9 सारि जोहोलावफ्रा गावनि सलनखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो गितफोर 119 बाला 9 सारि दे दाना नोंसोर गोजा बुंदो दे गितफोर 119 बाला 9 सारि जोहोलावफ्रा हाबाय खिन्थु सासेया एकदम थेवबो साबसिन हादों माखासेया स्टेप मिलायाखै अब्लाबो एसे हाबाय होननानै आङो बुंदोंमोन जुनियर ग्रुपआव बुंनायसाय गितफोर 119 बाला 9 सारि बिराद मोजां एकदम स्ट्रं जादों दिनैल' नङाले दाल' नङा नोंसोर गोसोआव लाबाय था जोङो माबोरै जोंनि सल'फोरखौ फोसाबनो इसोरनि बाथ्रायावसो जोङो फोसाबनो हायो दाना दे सिनियर ग्रुप 1, 2, 3, go गितफोर 119 बाला 9 सारि जोहोलावफ्रा गावनि सलनखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो गितफोर 119 बाला 9 सारि बिराद मोजां
बिराद मोजां हाजोब्बाय बयबो हाबायना दाना ज' बुंनायसाय दे ज' खमै बुंनायसाय बयबो दे बयबो बे ग्रुप मोनब्रैबो बुंनांगौ दे दे सोरनाबा सोरनाबा बुंनाया दा गेजेराव नांदों सोरनाबा जोबैबाय समाननि उनाव खोब मोजां जाबाय आङो सानबाय बयबो गोसोआव थाखाबाय उन सिगाङावल' जादों आं मोनसे सात्रबादखौ फरायबावनि खोब मोजां जोङो माबोरै इसोरनि बाथ्राफोरजोंहाय गावखौ सोदांनो हायो बेयाव जोंनाव गोबां दङ बे बाइबेलाव बे गितफोरनि 119 बालाबावनो से सारियाव नायोब्ला ओरैबायदि दङ जायनि सल'ना गुरग'नाय आरो जाया फोरबुनि रादायखौ मानिबाय थायो बि मानसिया साबाय जायनि सल'ना गुरग'नाय आरो फोरबुनि रादायखौ बियो मानिफ्लेबाय थायो बेबादि मानसियासो इसोरनि बेखौ साबाय इसोरनि बोसोनखौ मानिबाय थानायखौसो इसोरा एकदम साबाय होनगोन बेसो आसल गथ'आ होननानै बेनिखायनो आं सानदों नोंसोरो इसोरनि बाथ्राखौ इसोरनि बोसोनखौ मानिगोन आरो सोलिगोन जेब्ला नोंसोर इसोरनि बोसोनफोरखौ सोलिगोन नोंसोरनि जिबनाव उन्नति जागोन नोंसोर बाख्नायजाग्रा जागोन नोंसोर शान्ति जागोन नोंसोर बिमा बिफा अनगोन मण्डलिनि मानसिफ्रा अनगोन बाख्नायगोन आरो एलेखानि मानसिफ्रा बाख्नायगोन नोंनि लोगोफ्रा नोंनि सरित्रखौ नुनानै सोलोंगोन ओइ उमुगानबा बेबादि गाज्रि राया ओइ जोंबो रायनो नाङा ओइ उमुगा गिदिरफोरखौ मान होयो गिदिरफोरनि मोखाङाव गोरा खोथा बुङा ओइ सोलोंगोन नोंसिनिफ्रायनो सोलोंलांगोन बेनिखायनो जोंनि बे प्रग्रामनि गाहाय आयदा बेनो नोंसोरो सायख'जानाय फरियाल नोंसोरो राजानि दौरि गोथार हादरनि मानसिफोर बिनि मोनखानाय हादरनि मानसिफोर खोमसिनिफ्राय सोमोनांथाव स्राङाव नोंसोरखौ लिंहरगावनि आब्रुथिखौ खोन्थानाय बायदि जों माबोरै खोन्थानो जोंनि जिबनाव जोंनि बेबहाराव जोंनि सरित्रआव जोङो इसोरनि बोसोन बादि सोलिब्लासो जोङो गुबुननो खोन्थानाय जागोन बेनो जोंनि एकदम गुबै बे बोसोरनि प्रग्रामनि थांखिया हामबायसै सोलोंनायनि सम आंनि समा बेवहायनो जोब्बाय आं बेयावनो दोनथ'नो हास्थायबाय इसोरा बे समाव बे बाइकखौ बुंनाय सोलोंनाय साफ्रोम सायाव गिदिर गावनि आशीर्बादखौ दोनथोंसै जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन।